बर' बिजों गैयाब्लाथ' नोङो गावनि राव हारिमु थुनलाइखौ बोरै फेहेरनो बर' बिजोंखौ जोंनो नांखागोन बे जोंनि जिथु आयदा बेवहाय बिजोङाबो डेभेलप जागोन जों नुनो मोन्दों दिनै जोङो केकेकुसि गुदि फरायसालियाव बे हाबाफारिखौ लादों बेवहाय गुदि फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लादों बर' उन्दै बर' बिजोङाव फरायनाय गथ'फोरा खन्थाइ आवरायनो फैदों बे हिसाबै बिजोङाबो डेभेलप जाखागोन डेफिनेटलि आं सानो आरो बेबायदि जोंनि समाजा जोंनि उन्दै जाखांफुनाय लाइमोनफ्रा बेवहाय माने एसे डेभेलप जागोन होननानै सानदों जोंनि लिटारेचार माबायाव जोङो दासिमबो गोग्लैसोनाय थिग गोग्लैसोनाय नङाब्लाबो जों बेबायदि प्लेटफर्म बिथांमोननो होनो हायाखै खिन्थु जोङो समाज फोसाबनायजों लोगोसे समाजनि जौगानाय बायदिसिना बिथिङाव इसेब्लाबो माने मुलाम्फा जागोन होननानै जों सानदों आरो जोंहा मोनसे थांखि दङ तामुलपुराव दासिम थुनलाइयारि आयदा जों जेबो माने बेबायदि आयदा लानो हायाखै दा जोङो मथा मथि थांनाय 2022 मायथाइनि 10 नभेम्बराव जोङो माने बे दैमु थुनलाइयारि आयदाखौ दादोंमोन मोनसे थांखि दङमोन जे तामुलपुराव गोबां लाइमोन लिरगिरिफोरा माने प्लेटफर्म मोनाखैमोन गाव गावनि सोरजिनाय लिरनाय बायदिसिना लिरबिदांफोरखौ फरायथिनो बा फेहेरनो सुबिदा मोनाखैमोन बे थांखियैनो जोङो गोबां माने जायगाफ्राव नुबोदों जोङो जोंनि नाथाय तामुलपुराव बेबादि आयदा लानाय जायाखैमोन दा बे आयदानि गेजेरजों जोङो नुबाय दिनै गोबां लाइमोनफोरा गाव सोरजिनाय लिरबिदांफोरखौ फरायनायजों लोगोसे माने गावबा गाव बिजाब दिहुननोबो बिथांमोना राहा लामा लादों आरो बे बिथिङाव जोङो जोंनिफ्राय थोजासे माने बिथांमोनखौ थुलुंगा होगोन जोंनि थांखिया बिदिनो जों दिनै फैयै जोंनि बे आयदाखौ 8थि आयदासिम लाबोनो हादों फैगौ 10 नभेम्बराव जोङो माने गायसनथाइ सान फालिगोन बेवहाय जोङो एसे गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों बेहाय जोङो माखासे गोजाननि गेदेर रिनाउन राइटारफोरखौ जोङो हांख्रायगोन आरो बिथांमोननि जोहै जोङो माखासे मेहेरगोनां हाबाफारि लागोन होननानै सानदों गुबैयै बेखिनियानो थांखिया सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन